गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ लामानि जाब्रबथायजों सासे फोरोंगिरिनि जिउ खहा। मुङा उपेन दैमारि 47 बोसोर बैसोनि। बिथाङा 3 नं महनपुर गामिनि 3 नं महनपुर गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरिमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसापुरि थानानि बेन्दोङाव थानाय देखाफाम 515 नं राजा लामायाव जादों जाब्रबथाया। उपेन दैमारि नखरनि फोरमायथिनाय बादिब्ला उपेन दैमारि बिथाङा फुंनि समावनो मबाइल फोसाबनो थाखाय सिमोनसापुरि फारसे थांदोंमोन आरो बेनिफ्राय फरायसालिनि फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो बिबारियाव टार्निं लानायाव बाइकजों बाइक सौग्रावलायदों, जायजों उपेन दैमारिया जायगायावनो जिउ खहा जादों आरो गुबुन बाइकआव थानाय सानै सुबुङाबो गोब्राब जखम जादों। जखम जानाय सानै सुबुंखौ फाहामथायनि थाखाय देखाफामाव थानाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मख'नो गोनांदि उपेन दैमारिया 1 नं असं गामिनि थागिबिमोन। बिथांनि गोथै देहाखौ उनाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो जाथायखौ लानानै दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय पुलिस थानायाव सावरायनाय जादों होननानै नखरनिफ्राय फोरमायथिदों। बाक्सा जिल्ला गोबर थाना दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय मायंपारा गामिनि बिफा बिरसा मोन्दा आरो बिमा बानि मोन्दा सासेल' फिसाला दिपेन मोन्दा। बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ 50 जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसारनाया थारैनो बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव लाबोदों। मख'नो गोनांदि दिपेन मोन्दा बिथांनि बेबादि बर' बिजोंजों फरायनायखौ गोजोननायजों गभर्नर दखरा एबसुनिफ्राय दिपेन मोन्दा आरो बिथांनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ मान बावहैदों। एयारपर्ट अथ'रिटि अफ इन्डियाआव साख्रि ओंखारदों। एयार ट्राफिक कन्ट्रलाव जुनियर एक्जिकिउटिभ इन एयार कन्ट्रलाव साख्रि ओंखारदों। गासै पस्टआ 400। एडुकेसन क्वालिफिकेसना फिजिक्स मेथामेटिक्सखौ लाफानानै बिसि खालामनाय जानो नांगोन, नङाब्ला फिजिक्स आरो मेथामेटिक्सखौ लाफानानै इन्जिनियारिं डिग्री खालामनाय जानो नांगोन। बैसोआ 14 जुलाइ 2022 मायथाइयाव 7 बोसोर बारा जानो मोननाय नङा, नाथाय SC ST फोरा 5 बोसोर रेहाय मोनगोन आरो PWD फोरनि थाखायबो 10 बोसोर रेहाय मोननाय जादों। बिनि थाखाय अनलाइन जागायनाया 15 जुननिफ्राय जागायनानै 14 जुलाइसिम थागोन। बेनि वेबसाइटआ एयारपर्ट अथ'रिटि इन्डियानि aai.aero बेयाव थांनानै अनलाइन खालामनो हागोन। BTC आव मुस्रि जागायनायनि केलेंकारि। सानै थगायग्राया नंखाय अर्डार कपिजों कौटि रां लुथिनाय जाथाय। दायो सानैबो पुलिसनि जेआव नंखाय अर्डार कपिजों सासे थिखादारनो फाननानै गोबां रां लुथिदोंमोन। मैया क'क्राझार सदर थानायाव क'क्राझारनि रैखाथिनि उनाव उफ्रा एसपि लहा लंगेला मिथिहोयो दि सानै सुबुंखौ हमनायनि मुङाव रुपम देखा आरो अनुरब कलिता मिथिना मोननाय बादिब्ला BTCनि सेक्रेटारिनिफ्राय 3 कौटिसो रांनि मुस्रि जागायनायनि मुङाव बिसोर सानैया नंखाय अर्डार कपि थिखादार अश्विनी शर्मानो 22 लाख रां आव फानदोंमोन। बेबादिनो थिखादार अश्विनीया अर्डार कपि बादि मुस्रिखौ जागायदोंमोन। बे जगायनायनि उनावनो BTC आव बिल सोनायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो। जे BTC आव बेबादि 3 कौटि रांनि जेबो रोखोमनि अर्डार होनाय जायाखैमोन। बे अर्डारा रोखायै नंखायखामोन। जेबो राहा गैयैनि पुलिसनि खाथियावनो थांनो गोनां जायो। दायो सानैखौबो हमनानै पुलिसफोरा लाना थांदों। दासिम भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।